बेसे बुरजा नायदो होबाय आरो ना उन्दुलांलायलायबाय आरो ना हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो सनालिखौ स्कुलाव लांसै आरोना दिनै लास्ट एग्जाम सनालिनि स' थौबाय थादो होमबा लोगोफोर आंजों लोगोसे टट' लाबाय जोंहा थांगासिनो दं आरोना थौबाय थादो टट'आवथ' मोजां खोनाखाया रायलायबाबो बाजाराव हाबफैनांगौ आंहा बेदराव जाफैनांगौ नै बेयाव बन फानफैना बेयावहाय बन नांगौ बेयाव मोनसे नांगौ बेयाव मोनसे ना जोंना बाजारावसो लायो मोनब्रैखा ए सनालि मोजां मोनथारना मोजां मोनसै मोजां मोना बालु मोजांसिना ha मोजां मोना खौ खारो बारे सांसि दिनै फैसायाहाय बालु मोनो गारि बिगासिनो दं बिदि रां थां थां ना मानि नांगौ ini namu tangan, mau tak? Udah lagi berani deh. Hai, udah seperti apa yang harus dilakukan? Gue lagi, sebentar. Bentar ya? Ya. Udah mana yang paling sih? Hai, dua mau di sini. Minggu kan? Minggu lagi, minggu di sana. Minggu sini sini. Tahu mana ni? Yang minggu ni, minggu mana? Kasih minggu mana? Saya cakap lagi lain. Di Palu lu muntah so madi मैया मोनायाव उन्दुनो सुखुवाखै मानोबा उलुखुसु सुखुवाखैहाय गोलोमदोंबो गोजां मा जादों ओमफ्राय थौबाय थादो बाजारावहाय आङो बेदर मोनबा बेदर लागोन आरोना बेदरखौनो मोननो नागिरला आरोना मार्केटावहाय थाब थाङाबानो माने बयबो उन्दैफोर दोनफैयोना ओमफ्राय सिख'लायनाय बिदिसो एसे टाइमनि सिगां फैग्रोबाय आङो मानोना आङो बाजाराव थांग्रोनांगौ नालाय ओमफ्रायो नाथुर जुनायबो मोनबा एसे लागोन बायनानै दोन होनदों आरोना माया बेनि थाखायनो आरोना बायनानै दोननोसै गाव फैबा लांफागोन खोमा स' मोनबा बायनानै दोनसै दा आरो जुदि गाइखेर मोनोबा गाइखेरबो लानोसै गाइखेरबो नांगौ गाइखेर मोनबा गाइखेरबो लानोसै जोंहाथ' दिनैनिफ्राय स्कुलाव फैनाय जाथ'खानाय नंला दिनैनो लास्ट नालाय एग्जामा रिजाल्टआ मार्चनि 11आव होगोन स' नायसै अभियासलि मोजाङाथ' मोजां जागोन ओमफ्राय होनबाबो मानि नाम्बारफोरासो माबायदि मोनो स' थौबाय थादो होमबा मार्केटसिम स्कुलाव थांगोन आरो बाजारावसो थांगोन ए बाजारावसो लागे 20 मिटार र'डा थांगोन ना सिखार सनालिना सिखारा बारजों बिरखोगासिनो दं बे सिखारा बै मानसि बाजार एस'ला गाइखेर इभेनाव गाइखेर दंमोन जोंहा चल आङो दोननो हागोन मैगङा मोजां नोंथांनानै बेदरानो जोबबावसै खोमा दे এখানে রাখে দেওয়া হবে गाइखेरखौनो मोनासै आरोना बेदरखौ लानानै फैबाय आङो दाहाय जुदि ओंखारोबा दाहाय लांफैनोसै दाहाय खेबसे फैफिननाय जाखागोन आब'मोनजों स' थौगोदो स्कुलाव नानिखौ दोनहैग्रोसै 1 hour later नानिना स्कुल गबाय आरोना एग्जाम जोब्बाय फैफिनबाय न'आवहाय गाइखेरखौ मोनबाय आरोना बै आब' दाख्लै आं मोनबोनाया बेनिफ्रायनो मा जाखो खाजाबो लाबोबाय बेदर लाबोबाय बेदर संसै मा लक सकस बेलायथ' अमाया नै दहाय लाबोनाया एवनोसै बेखौ बानलु सामब्राम गुफुर जिरनानै लाग्रोसै बेनिफ्रायसो सुनानै माबानोसै बे टमेट' मोननै होगोन आं ग्रेभि जानायनि आरोना ओरैनो नैबे टमेट' गिदिरखौ ओरैनो ग्रेभिल' गोथाव जाथोंसै Rasanya, biar deh, mana kita naik kita bilang mana, sambil ini kalau cukup bukan mereka aja, biar kita lihat sih. Benar benar bukan bukan ya, sama biasa biasa biasa. Terus di depan itu di naik, nggak sih, terus sudah, namun deh, kayak mana, tadi gua sama kalian kita biar bangun ada rumah. Nanti terus sama terus sama jadi, kasih sini aja ya. Apa yang harus sambil dari sisi lalu sudah ada. Kayak mau pun kalian gua punya sih, sudah sih kalian sudah sudah. Biar kalian malah kayak mana sana. Itu aja, coba, kayak kalian sudah. Kayak kalian kayak gitu kan. 타와 둥배죠.
सुनो दरब्रै बेदर रुबायानो देक्सुनि बेदर रुयनो बे टिफिना गोसोम जाजोब्बाय आरोना फुबाबो खारला बियो आं बेनोनो बेयाव रुबाय थायोना संख्रि एसे होना लाखाबाय नै संना लाबाय बेदर मोनबाथाय ओंखाम जाना लासैलाय आरोना ओंखाम उखैबाय ओमफ्राय दहाय फुंनिफ्रायनो ओंखाम उखैदों आं ओमफ्राय परथाथ' नङा पुरि जाहैदोंमोन जोङो दखानावहाय दहायो भिडिअ खालामबाय थायासै स' ओमफ्रायो माने जोङो गाव फैसा होनानै जानो होननानैसो थांदोंमोन आरोना ओमफ्राय सासे बे सनालिमोनजों फरायो आरोना बेनि बे उन्दैनि बिफाया जाहोबाय आरोना एगजाम जोबनायनि मिथिया मालाय साख्रि मावो आरो स' मोनगोरथोंसै बेदरा मोनबाथाय जानोसै आरोना ओंखाम उखैबाय ओमफ्राय दिनानो दिन एकदमबारे गोदाव सोरावथार बार बारदों एकदमबारे हाद्रि हाला खुफुंलाजोबनाय आरोना बायहेरायावथ' ओंखाम जाजाखानाय नङा न'आवसो जानांगोन ओरैनोबाबो दासान्दि बार बारनायखाय न' सिङावसो जाखादों स' जिबो सुनांगौ दङ नानिनोबो ड्रेस आरि सुनाय जाबा सुनसै दिनै सुनाय जायाबा गाबोन सुनसै आरोना मोनगोरथोंसै र' बेदरा संना लाग्रोसै टमेट' होबाय आरो नानि टमेट'फोरखौ थुलिना होनसै एसे बेयाव ग्रेभि जाथों मोजांनो A few moments later. खान्थाल खनग्रा दाखोर जाजोबबाय नालाय गरसि बिफांनि बिलाइआनो सिरिनानै मा मिनिनाय जाखो बेलाय गासिबो मा मडेल मिनिनाय जादों बे नालाय हनै नै मोनबोलाजोबसैसो नुवाखै जा मोजां राजोब्बायथ' गासिबो बे लिट्रिन गोजौआव दङलै मेरलानो मोजां मोजां थाम्फैयानो आंनि मेगनावसो थाम्फैजोंनो मेगनाव बारसोमजादोंनो ओरै माबाया रिएक्सन होलायलाङो सनालिया सोरनो हैगोन सनालि बेखौ सोरनो हैगोन सोरनो हैगोन होनदां सोरनो हैगोन गरसिखौ नों नायगोन ना माबा बुजियादे बे सोरनो हैगोन होनबा नों नायगोन ना सनालिखौ खामानि मावहोदों नै गरसि फिसाइखौ गाखोदो गोजौआव थै माबा बस'लाजोबसैसो माबाखौनो रोदाफोरखौनो माबा लिट्रि सिङावसो हाबनाय आरो मेगनाव माबा जागोनथ' नोङो फाग्लानो थैयो गोजौ गाखोनो थिना हैनै गोजौना राफ्रुजोबसै नै बियो नै नालाय नै बियो मोनजोबसै मोनजाला रानजोबसै फाग्लानि अबावबा गाज्रि खालामदों बेलाय माथो नुवाखै बिबार नै बेलाय माथो बिबार इसोरना बिबार बारदोंना ओंखायनो थाब थाब जानानै थाब थाब बोखारजोबसै फैनो हाला गारामायानो दाबो मोजां जाया एकदम थसेबो जाजोब रायलायदों स' ओमफ्राय बेखायनो सनना लानानै एगजाम जोब्बाय दिनै जाय गाबोन थांब्रबनानै फैसै आरोना गरसिखौ लानानै माबा लानानै थांनोसै गाबोनहाय ओमफ्राय फान्थावफ्राबो ओरैबायदि थायदों राजोबसिगोनसो र' दा देखायगोन आं नोंसोरनोहाय स' सासे फिसौखौ गाखोबाय आरो आं गाखोहोदों बे गोजौनिफ्राय हानथोंसै बियो माथो दाबो नुवा गाखोबाय नै इदि गाखोनो नाङा मोखाङाव नांगोन आंनाव दानो मोखाङाव नांसिगौसोमोन बिदि दागारहरलाय बे मोखाङाव नांगोनथ' गोजानाव थानो हाया नों खर'ल' नुदों दासो मेरला दंना इयाव र' खाथियाव थांस'नानै दा खनगोन र' गारहरगोथो दालाय नै इयावबो बे दालाय गोरानखौ बोखानानै गारहरफाखादो ना हाबे नायदो गरसिया दोनदो नांगोनबो खर'आव मा मडेल खालामनो आं थाङो गाबोन सथा मामिनाव लांफाया लां नैबे बाथाम गोनांथिं गाबानो जायोमोन नैबे गरसि गोनांथिं दमजोबसिगोनसो नै ओरैजाय नै जेराव गरसि दङ बेयावसो बाथाम दङ नै नैबेयाव नैबे सिदा नैबे गरसि फिथाइ गोनांथिं औ बेयाव नों जेराव आखाइ होदों बाबि गरसिया आंनिथिं फैदोंमोन
बेयाव सिथा बाथाम दङ नङाबा थिङा देबो नुवाखै सासेयाबो खिबु खारफाबो थारदो मा बुस्थु सानखो ना माखो बियो नालाय हनै नोङो गथ' र' सानसेयाव डान्स मारिफैगासिनो बे दैखरावसो फैगासिनो थां जा दोनदो बेयाव दोनदो बैयावबो बिराद थाइसोदों आरे फेन आंनि बिखुङाव मानो गारहरनांगौ बायबागासो सालायलायनाय गाज्रि सनालिया फुननाया जोबनोनो रोङाथ' आरो आमाइनि फिसाला हिन्जाव लाबोबाय दाख्लै ओमफ्राय बेखौबो नायगोन आङो गाबोनो नुवाखै हिन्जाव गोदानखौसो हिन्जाव गोदानबो नायबोनोसै मेगना बोरैबा मोनो मावलिबायना फिथाइ बेलाय जि जादों बिबारसो बारदों दासो थाइजौआनो ओरैबायदि गोथाव बे गरसि जेराव मानलादों बिनि थाइजौआ आरोना फिथाइया से मोनजा थाइबाल' थाइदोंमोन आरोना बेखौबो बोरैबा आं नुसननायखायसो आं र' बै बायराथिंजाय माने जोगोनार बिबार खायदोंमोन आं जोगोनार बिफाङाव ओरैबायदि मानलाजोबनायमोन ओमफ्राय फिथाइया थाइसे गोमोन सिरि गोनानै थादों ओमफ्राय मानि थाइजौ फिथाइ सोर गारहरखो सानबाय आं ओइ आंनि खर'आव नांफैगोनलै ओमफ्राय नायबा जोंनि सारना गोजौआव जा दिल्दां थायनानै दङ थाइब्रैया ओमफ्राय ओरैबायदि गोथाव मोना गोदैया एकदम माने ओरैबायदि गोदैखामोन फिथाइया गोदैयानो गोथावखानो सनालिनि होननाया मा होनोलाय सार' गरसिया बे बुरजा जाथारबाय बेसे बुरजा जाखो देखायनो आंहा गरसि नै बेयो रानलायलायबायसो बेयो जोलैनो थाथोंसै सनालियासो बांसिन खनदों आंथ' एसेल' खनदों फिथाइया उसिजोब्बाय नै बेसे बुरजा नायदो गरसियानो थाला नामा रायगागै गरसि नायजोबबायना आथिङाव बस्था खाराब गरसिया नै बेखौ बोखाजोबसिगोन गासैखौबो बेखौहाय मोनफानो बोखानोसै मोनजागोन मायाबो फैगासिनो दङ नालाय ओमफ्राय मोनजाफैगोन ना मोनजाफैयाथाय जिखुनु जाया मोनजाफैनो हागौ खोमा एसेबाबो गोरलै गोरलैखौ दोनबाय ओमफ्राय नै दोनबाय थाबाथाय जालानानै नालाय नै रानजोब्बाय नै बेफोरो नै बिसोर जाला बिसोर जोलैनि थाखायसो दोनजाबाय आरो जा एफा एनै थाइफा थाइनै मोनजाफैयो राजोब्बाय नै नुवाखै नै बिसोर जाजालाना नै दोननो होननानै दोनबाय सोरबा बारोब्रा सारा केजि जागोन सोरबा बारगोनब्रा 20 टाका बारगोन बाहाय 10 केजि जाया सबाइसे नों जिरायग्रा आं फैसा लाग्रा जागोन नों होना जा बोरायखौ लांफैगोन अन्थाव नुखायो अन्थाव नुखायो नै गोरानखौ दाहो सनालै बिदि गोरान बिदि गोरानखौ जायो नों माया जायालै माथो बेखौ जायो दाखालि जोलैनो दोनजो बे जायो खोमा आं मिन्थिया दाखालि होननानै लांदों ना गावनो आं गोथाव मोनो गथायना थाखाना नायदा saya dugiखांबाय नै मोदोम फुगारसोरो नै गाज्रि सोलाबायरा सिफुगारनानै दै जाजोब्बाय खामसालिया दुगैखांबाय आसोला ना बै मोदोमानो फुगारसोयो आंनि खर' बायदि मडेलनि उन्दुनाय जागोन नालाय गावहासो नै गावहा मोदोम फुगारदों हारसिंनो जि उन्दु फुगारो जाया ओमफ्राय गावना फुगारनायानो गोबार फुगारो ना हाया जों सानैजों हुआ हायाव गेलेनाङा हायाव गेलेबा लेथ्रा जायो मानसिफ्रा आरो गाज्रि होनो सिनलियाथ' हाजों गेलेया मालाय हाजों खथ्थ' मोजां मालाय आराम खिलुनाजों गेलेयो नोंनाबो मेरला खिलुना दं केराम दङ फुथुल दङ सिनानाबो केराना दङ सानै केरामा सातजन केराम दङ बेना
ओमफ्राय नैबे ना दैयान ना दं दा दैयान ना दुगैखांनायखाय आराम मोनलायलायबाय बेबायदि उन्दुनानै होयो जि मोजां उन्दुना होयो आरोना जि मोजां फुगार जायो ओमफ्राय दुगैनायावल' एसे डिस्टार्ब खालामनो नागिरो मा होनो सिखांनानै खारनो नागिरो गोजाङोना गुसुनो गैले आं फुगारना लागासै र' मोदोमखौहाय रेक्स'आ उन्दुलांलायलायबाय आरोना आं खर'आव माबा खुरनानै होदोंमोन आरोना बेयावनो नालाय बेबायदि उन्दुलांखो दसेनो सिखाङो सिरि सिरि भिडिअ खालामनानै सिखाङो ना नालाय माबायदि उन्दुलांखो माबा मेगना ओरै जादों नै सिखांबायबो नुदों सेकेन्डआवनो सिखांखायो ओइ थाङा दा थाङा होन्दों आं बबेयाव थाङो थाङा फै सिट होन दे सैमा सोंनाय खोनाबानो खारलांलाबायो बेना जिरा दे सिट होन फान्थाव फिथाइया एसेखौ खाना लांजोबसै आं गाबोन बाबानि मानसिफोर थानांगौ ना बाबि बुथारदों हाग्राखौ दाख्लै फुजोब्बाय आंनो साफा जाजोब्बाय टमेट' बिफां गोजा नों मिथिया बे फान्थावखौ आङो गाबोन खानानै लांजोबसिगोन आरोना स' ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बांद्राय गोलाव खालामला खर'आव माबा माबि गोग्लैजोब्बाय ने स' ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो